नाथाय गोबां समावनो जोंनि खुगाजों रायलायनायखौ जोङो मिस्टेक खालामो। जायखौ आङो जिसुखौ फोथायै समाव रायलायोमोन बेखौबो आङो दासिमबो जिसुखौ फोथायखांनानैबो रायलायो। नाथाय जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय जोङो सानसे हिसाब होनांगोन। गोरोन्थि बाथ्रा खुगानिफ्राय ओंखारनायनि थाखाय दिनै इसोरा सानसे नोंखौ बिसाराव फसंगोन आरो मोनफा मोनफा हिसाब लागोन होननानै दिनै जिसुआ बुंदों। आरो नोंनि खुगानिफ्राय गनाय रावजोंनो नोङो सानसे धोरोमिया होननानै नोङो सोरगोआव हाबनो हागोन आरो नोंनि खुगानिफ्राय गोरोन्थि सोदोब गनायनि थाखायनो नोङो सानसे नोरगआव थांनो हागौ आखायाव गोथार बाइबेल लाब्लाबो। बिनि थाखायनो जोंनि रायलायनाय जोंनि बाथ्रा बुंनायखौ जोङो हुसियार जोङो जानो नांगौ। मानो होनबा बाइबेलाव लिरनाय दङ बाय योर वर्ड इउ विल बी जास्टिफाइड आरो नोंनि रावजोंनो नोङो कन्डेम खालामजागोननो। दिनै जोंनि खुगायावनो बोर आरो सावनि बाथ्रायाबो दङ। खायसे मानसिया फैसा थाब्लाबो गैया फैसायानो गैया आरो एकाउन्टाव 1000 दङ लाख दङ आरो फैसायानो गैया आरो नों गैया होनदों सानसे गैयानो जालांगोन नोङो। मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ बोसोन बिजाबाव थैनाय आरो थांनाया बोर आरो सावा नोंनि सालायनि बोलोआवनो दङ।